दिनै 2026 मायथाइनि 27 आगस्ट दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ बिजिरगोरा नार्जारि बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव दुखुनि साया साग्लोबदों। बिटिसि खुंथाया दुखु फोरमायनानै ओनसोलारि बन्द फोसावदों। 27 आरो 28 आगस्टआव बिटिसिआव बन्द फोसावदों। सोरखारि मावखुलि सोलोंथाइ फसंथानफोराव माहारियारि फिरफिलाखौ ससे बाहागोआव बिरहोनो खावलायदों। मख'नो गोनांदि दिनै बिटिसि नेहाथारि सिथ्लायाव जोबथा बिदाय होना सिबिनाय बावदों बिटिसिनि लेङाइ बुंथिगिरि बिजिरगोरा नार्जारि बिथांखौ। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे MCLA MLA गोबां गागि दैदेनगिरि बिबानगिरि रायजोफोरा नुजाथिना सिबिनाय बावदों। लोगोसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों माब्लाबाबो जों बेबायदि आसा खालामाखैमोन होननानै। बिटिसिनि राजखान्थियावबो गोबां खहा जाबाय, सासे गोख्रों दैदेनगिरि खोमानांबाय होननानै। बिटिसिनि लेङाइ बुंथिगिरि रुंसारि बिजिरगोरा नार्जारि बिथांखौ मान होनानै सिबिनाय बावना जोबथा बिदाय होनानै दुखु मोननाय फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। दिनै बिटिसि नेहाथारि सिथ्लायाव जोबथा बिदाय होना सिबिनाय बावो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे MCLA MLA गोबां दैदेनगिरिफोरा। बिटिसिआव लेन्ड एडभाइजर बर्ड, ST बर्ड आरो CSB मेम्बार। बिटिसिनि साफ्रोमबो जिल्ला आरो साब डिभिजनाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिथोन बायदियै BJP दोलोनिफ्राय सासे सासे थिसननाय जागोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। वाइल्ड लाइफ कनजारभेशन एन्ड वेलफेयार ससाइटि मुंनि NGOनि मावफारियाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायथिदों। खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना गावसोरनि गायसनगिरि प्रमद बसुमतारी आरो धीरेन बसुमतारी बिथांमोनखौ गावसोरजों थाबैनो रायलायनांगौ होननानै फोरमायथिदों। मुम्बाइआव मोनसे सोमोनांथाव जाथाय। मुम्बाइआव 10 थाला बिल्डिंनिफ्राय गावखौ फोथैनो बाज्रुमनाय सासे गोदान हाबा जानाय आइजो, नाथाय हायाव गोग्लैनायनि सिगां फांसे दंफाङाव नांथाना जिउआ रैखा मोनो होनना खौरां मोन्दों। नेपालनि गिख्रंथाव दैबानायाव सा 168 सुबुंफोरनि जिउ खहा जानांदों आरो 1100निबो बांसिन सुबुंफोरा गोमानानै दङ होनना मिथिनो मोन्दों। 466 बायजोनि नोगोरारि आरो 105 भारतारि दावबायारिफोरा गोमाना दङ होनना खौरां मोननाय जादों। बिटिसि LAनि लेङाइ बुंथिगिरि बिजिरगोरा नार्जारि बिथांनि जिउ फोजोबना लानाय जाथायनि आन्दोआव माबाफोर दङ नामा? बिटिसि LAनि लेङाइ बुंथिगिरि बिजिरगोरा नार्जारिनि हरखाब जिउ फोजोबना लानाय जाथायनि सायाव खुगा बेखेवदों गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। बेखौनो बुंदों मा रहस्यआव बोरै मा जादों जायाखै बिनि सायाव तदन्त जागोन, निश्चय तदन्त जागोन आरो जोङो बिथांनि फेमिलिखौ जोङो मथथे जों काउन्सिला जों सिन्था खालामगोन। तदन्तआ जागोन, मोजां बिसार जागोन, निश्चय ओंखारगोन। बेखायनो जोङो तदन्तफ्रा मोजां जाग्रोथों, बेनि उनाव जों मा घोषणा खालामनांगौ खालामनांगोन। बिटिसि LAनि बुंथिगिरि त्रिदेब दैमारि बिथाङा लेङाइ बुंथिगिरि बिजिरगोरा नार्जारि बिथांनि अबथिरा जिउ गोमानायाव दुखु मोननाय फोरमायथिदों। नंथारगौ, बिथाङा दिनै मैया मथा मथि 5टासो बाजियाव बे बुहुमनिफ्राय बिदाय लाबाय आरो बिथांनि थैनायाव जों बिटिसि लेजिस्लेटिभ एसेम्बलि जानानै आं स्पिकार हिसाबै दुखु मोननाय फोरमायहरदों आरो बिथांमोननि न'खराव माबायदिहै बिथाङा बेबायदि थैनो गोनां जाखो आं जेबो मिथिया, खिन्थु जुदि हसाकै बेलेग धरननि जुदि बेखौ माबा मोनसे खालामदोंब्ला बिनि थाखाय प्रहाब होना बेबस्था लागोन आरो इतिमध्य दिनै फुङाव पस्टमर्टेम खालामबाय। बिनि माखासे अंगफोरखौ लाखिनाय जादों फरेनसिक लेबरेटरियाव हरनो थाखाय आरो बेनिफ्रायनो माबायदि थैदों जों बेखौ गम मोनगोन। आरो बिथाङा सासे इलेक्टेड मेम्बार हिसाबै जथेस्थ स्ट्रंमोन ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय आरो दुखिया दरिद्र बिथांमोनखौ हेल्प खालामनायाव बिथाङा जथेस्थ खामानि मावदोंमोन। मख'नो गोनांदि MLA रबिराम नार्जारि बिथाङाबो जोबोद दुखुनांथाव जाथाय, जों बेबायदि खालामगोन होनना माब्लाबाबो सानाखैमोन होननानै फोरमायथिदों। बिथाङा समाजनि खामानि मावनायाव नांथाबनानै थाग्रा सुबुंमोन। बिटिसि LAनि लेङाइ बुंथिगिरि बिजिरगोरा नार्जारि बिथाङा अबथिरा गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय जाथायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। MLA रबिराम नार्जारि बिथाङाबो। मख'नो गोनांदि बिटिसि LAनि लेङाइ बुंथिगिरि बिजिरगोरा नार्जारि बिथाङा अबथिरा जिउ गोमानाय गोथौ दुखु मोननाय फोरमायबावदों लाइमोन BPFनि फारसेनिफ्राय। दिनै दुखुनि सान। मैयानि बेलासि समावहाय
जोंनि बिटिसिनि एसेम्ब्लिनि लेङाइ बुंथिगिरि डेपुटि स्पिकार मानाव गेदेर बिजिरगोरा बिथाङा गावखौनो फोजोबनानै लादों जोबोद दुखुनि बाथ्रा आरो दिनैनि दिनावहाय बिथांनि न'खरनि सुबुंफोरनिसिम गोसो गोरबोनि दुखु फोरमायनायखौ आं फोरमायहरदों बिथां रुंसारि जानायाव दिनै बिटिसिनि जे राजनितिक बे गोबां खहा जादों दिनैहाय बिथाङा सासे राजनितिक दैदेनगिरिल' नङामोन थांनाय एबसुनि आन्दलन बिएलटिनि आन्दलन बे समाव बिथाङा सासे राफोद दैदेनगिरिमोन आरो बिथाङा खेबथाम दिनै इलेक्सन गेलेनानै देरहासार जादों आरो बिथाङा बिपिएफनि सरकारावबो इएम जादोंमोन थांनाय बाराव बिथाङा एमसिएलए हिसाबै थादोंमोन आरो बेवहाय बिथाङा डेपुटि स्पिकार हिसाबै बिबान सामलायनो खाबु मोनदोंमोन नाथाय बिथाङा जे गावखौ हठात करि मा साननानै फोजोबनानै लाखो बे मोनसे रहस्य जानानै थाबाय जेखि जाया मानो बिथांनि रुंसारि जानायाव बर' हारिया दिनै सुख'नो हायै खहा जादों बेबादि सासे राफोद दैदेनगिरि भाइब्रेन्ट पलिटिसियान दिनै माने सासे बर' दैदेनगिरि जों खहा जानांबाय गोमानांबाय बिनि थाखाय जोङो सुख'नो हायै मोनसे खुगायाव बुंनो बाथ्रा गैयै मोनसे जानानै फैदों जिखि जाया मानो बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों बेखौ गसाइनाव आर'ज गाबदों बिथाङा जोंखौ नाहरथों आरो बिथांबादि सासे राफोद दैदेनगिरि जाहाथे बयबो जानो हायो इयुन जोलैया जाहाथे बिथांनि आदर्शखौ जोङो मानिनानै सोलिनो हायो बिनि थाखाय आं जोंनि इयुन जोलै बिथांमोनखौबो खावलायगोन बे रिजनखौ दासिमबो मिथिनाय जायाखै बिथाङा अनजालि बिसि दंमोन फिसाजो दंमोन आरो बिथाङा गावबो सासे पलिटिसियानमोन दा बेवहाय मा जादों बेखौ दाबो बुंस'नो हाया दिनै हयथ' बेखौ मेजिस्ट्रेल इनकुवेरिफोर खालामनायनि बेब'स्थाफोर दङ दा बेखौ दिनै प्रसासन हिसाबै खालामगोन बिथांमोना बे रहस्यखौ उनाव फोरमायहैगोन जिहेतु दिनै सासे दिनै माबा डेपुटि स्पिकार दिनै बेखौ जोंनि एसेम्ब्लियाव सनमान होनांगौ बे दायित्व दङ ओंखायनो बिथांनि गोथै देहाखौ दिनैहाय बिटिसि एसेम्ब्लियाव लाबोगोन दसे उनावहाय जों बिथांखौ जोङो सरकारि भाबै जेबादि सनमान होनांगौ बेखौ होनाय जागोन आरो जोंनि बिपिएफ पार्टिनिफ्रायबो होगोन बिजेपिनिफ्रायबो होगोन समग्र बिटिसि बासिया दिनै बिथांखौ दिनै सनमान खालामगोन दिनै बिथांखौ श्रद्धा जानायगोन दा आं खावलायगोन बिथांनि आत्माया जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों आरो जोंखौ अरायसम अनसायहरगोन बर' बिजोंनि फरायसालियाव मिलिटारि एक्स आर्मि आरो साख्रिआवलाफोराबो गाव गावनि गथ'फोरखौ फोरोंहोनांगौ होननानै पद्मश्री मंगलसिं हाज'वारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों बर' बिजोंखौ गोख्रोङै फोथांनानै लाखिनाया जोंनि बर' रायजोफोरनि सायावनो सोनारदों बांसिनै जोंनि गारजेनफोर जेनेबा फरायसानि बिमा बिफा बा बिनि हयथ' बिबथै थानो हागौ बिमायं थानो हागौ बिमाय बियानै थानो हागौ जोंनि बे गारजेनफ्रा बर' बिजोंनि सायाव इम्परटेन्स होनानै सोलोंथाइ लानायाव हेफाजाब मदद होयोब्ला जोंनि नैबे अबस्थाया सफैनाय नङामोन नुनो मोनो टाउनाव आरो बे बेरामा बुंनो थांब्ला गामियावबो सन्देरबाय होननानै बुंजायो मानो होनना बुङोब्ला सोरबा मिलिटारि सोरबा सिपाहि सोरबा हयथ' एक्स आर्मि गोबाङानो गाव गावनि गथ'खौ बर' मिडियामाव थिसना लासे बै सेन्ट्रेल स्कुल कनभेन्ट स्कुल बा बेबायदिनो प्राइभेट स्कुलफ्राव थिसननानै बर' मिडियाम रैखा खालामनायाव जोंनि गेजेराव मोनसे जेंना सोमजिदों बे बुंनाङि बाथ्रा होननानै हयथ' सोरबा बायदिया साननो हागौ नाथाय बियो बुंनांगौ बे खारनाव जे जोङो सिपाहि मिलिटारि एक्स आर्मि बा सोरबा साख्रिया अफिसार जोङो बर' मिडियामखौ गावनि गथायखौ फोरोङाब्ला सोर फोरोंबावनो जोंनि गामियाव हालुवाफ्राल' बर' मिडियाम फोरोंनांगौ बा गामियाव थानायाल' बर' मिडियाम सोलोंथाइ लानांगौ बे बाथ्राखौ जोङो साननो नाङा जोङो बर' बिजोंखौ रैखा खालामनो थाखाय साफ्रोमबो गारजेना न'खर बिगोमाया जोङो बे बिजोंनि फारसे गुरुत्त' होनानै फोरोंनाय हाबाफारिखौ लानांगौ होननानै आं सानो आरो बेखौनो
जोंनि गोरों गोरा साख्रिआवला एबा सानसुमै लिरगिरि सोरबा हयथ' आबादारि सोरबा हयथ' साख्रिआवला एसिएस अफिसार आइएएस अफिसार बा मेडिकेल अफिसार बा बिदिनो राजखान्थिगिरि समाजखान्थिगिरि बयबो बे बिजोंखौ रैखा खालामनायाव आवगायबोनांगौ जानजि खाफ्रानांगौ आरो बर' मिडियामखौ बेबायदिनो जोङो रैखा खालामथारनांगौ होननानै जोङो सांग्रांथि लाबोनांगौ गामियाव नोगोराव सोहोराव बे बाथ्राखौ फोसावनांगौ होननानै आं बुंनो सानो अब्लासो बर' बिजोङा गोख्रोंनिफ्राय गोख्रों फारसे आवगायलांनो हागोन।